साख्रिया बोरो हाग्रामा महिलारि बिथाङा साख्रि होगोन होननानै लाइमोनफोरखौ मानो थगायखो महिलारि बिथाङा सरकार फैनायनि उनाव बर' मानसिया मानो बुथारजाखो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ 2 लाख होगोन होनना मानो थगायखो बे आदाखौ सोर सिनाय दं बिटिसि आवलाय रुंगुल बर' आदा बेबो सासे इउपिपिएल दोलोनि स्पक्स पार्सन मोस्ट टेलेन्टेड बिथाङाबो बिराद गोगोम नंगौ जुक्ति होयो नङा होमबा रायजो राजाफोर गावनि जुक्तियावनो गावनो गाब्रहैफिनो मा होनदों बेयाव खोनाखाबायना रायजो राजाफोर बेयो मोनसे जुक्ति जादों नामा बेयो मोनसे बिथाङा बुंदों बोरो साख्रियालाय हाग्रामा महिलारि बिथाङा लाइमोनफोरखौ थगायबाय होननानै आरो बिथाङा बुंबावदों मा बुंदों जे टाइगार होनलाय बिथांनि सासन खुंनाय समाव थारमाने बेनि बादिब्ला हाग्रामा महिलारि सारनि सासन खुंनाय समाव मानो दिनै थै ग्लुंनाय जानो मोनखो मानसि बुथारनाय जाथाय जानो मोनखो बेफोर माबा जुक्ति नामा बेफोर माबा जुक्ति जादों दिनै इउपिपिएल गभर्नमेन्टआवहाय बिटिआर गभर्नमेन्टआवहाय मानगोनां प्रमद बर' बिथांनि सासनावहाय मोनसे साख्रि सोखो 5 बोसोराव सोर मोनखो सोर लाइमोनफ्रा मोनखो सोर रायजो राजाफ्रा मोनखो 1 भट 1 जब होननाया बोरो मोनसे भटआव मोनसे साख्रि होननाया फा थांखो लाजि गैयैफोर लेक्सार मारिदों बेवहाय बिथांमोना बेखौथ' होनो हायाखिसै खमसे खम 5 बोसोराव एसे बुरजाथ' होमोन दिनै हाग्रामा महिलारि सारखौ दिनै मानो आसि थुरखो हाग्रामा महिलारि सारा दिनैनिल' बिटिसिनि सिफ नङा थांनाय समावबो बिथाङा 17 बोसोर 2+15 17 इन्टारिम टु 15 इयार्सआ बिथाङा खुंनो मोनदों बेवहाय गोबां एग्जाम्पल होख'नोसो हाया हाग्रामा महिलारि सारनि आमोलाव साख्रि मोननो हादों रायजो राजाफ्रा दिनै प्रमद बर' बिथाङा 5 बोसोराव सोर साबसे लाइमोननो बा गावनि कर्मिफोरनो साख्रि सोदों रिक्रुइटमेन्ट होनानै इन्टारभिउ बेसेबां खेबसे फाथिखो बेबो खेबसे फाथिदोंमोन फेरेंगा मानगोनां बिथांनि डिपार्टमेन्टआव फरेस्ट डिपार्टमेन्टआव घुस लानानै खौथि थाखा लानानै बेबो गरबर जानानै दा मोनखो ना माखो आं खबर गैला ओरैबादि बिसिना इउपिपिएल दोलोनि सासन खुंनाया बिदिमोन आरो मालायखौ बुंदों आरो बेवहाय रुंगुल बर' बिथाङा बुंनो फैबावदों मारै हाग्रामा महिलारि सार खुंनाय समाव मानसि बुथारजानो मोनखो बे राजा बिस्मित बिथां बन्दुखौ टारगेट खालामना बुंहरबाय बियो नाय इउपिपिएलनि सासन समाव मानगोनां रुंगुल बर' आदा नोंदा प्रमद बर' बिथांनि सासन खुंनाय समाव दिनै मानो जेबो मानसि बुथार जाथाराखैबा जोंसार आरो जनकखौ मानो सान्थि सुक्ति जाखांनायनि उनाव फेक इनकाउन्टार खालामखो मानो फेक इनकाउन्टार खालामनो मोनखो जोंसार आरो जनक बिथांमोनखौ बे प्रमद बर' बिथांनि सासन खुंनाय समाव जादोंना जायाखै नोंथांमोननि सरखारनि समाव जादोंना जायाखै बे बन लायनाय सासे गोरिब दुखुथिया न'खरनि सासे बिथांखौ मानो डिस्टेन्स मदनिफ्राय मेलेम गलायनाय फेरेंगा बिथांनि एनजिअ बायनानै फिजानानै दोनजानाय एनजिअ बिथांमोना गभर्नमेन्ट अर्डार नङागारा खुनु उइदाउट एनि एभिडेन्स मानो गावखो आं दंफां हमनाय लाबोनायनि एभिडेन्सखौ होनाखै लाइसेन्सनि आरो बेखौ नोङो साजा होनो हायो माबा मोनसेजों बुंनो हायो फाइन फोनांनो हायो मेलेम गलायनाय गावदों मा नोंथांमोना मा बिराद सान्थि फालिथारदों नामा प्रमद बर' बिथांनि समाव बेफोरबायदि जाथाय जादों लैहोर गयारिखौ टाउन गेजेरावनो फुथार बुदों बिथांमोना होमब्ला बे मा प्रमद बर' बिथांनि समाव मानसि बुवाखै माथो आरो बै जनक जोंसारमोना थैदों मेलेम गलायनाय गावजाग्रायाबो थैदों अब्ला रुंगुल बर' बिथाङा मा खोथाखौ बुंनानै एदावनानै लादों आरो साख्रि सोनायनि खोथाखौ बिथाङा बुंदों दिनै सरखारानो बोसोरसेबो जायाखै दिनै 6 मासबो जायाखै रानिं अबस्थात गयासो हाग्रामा महिलारि सारत सरकारथ' होलांगोन लासैनो लाइमोनफ्रा फोथायनाय दं बे बुस्थुखौ होनो थाखायथ' सम नांगौ आरो दाख्लै मोनसे होनखांखाबाय मिनि सेक्रेटारियेटआव गोबां साख्रि आवलाफोरनि गोनांथि दा बेवहाय बिथाङा थिसनगोन नेम खानुन बादियै
नोंथाङाथ' मा जुक्तिजों मा खोथाजों बुंदों रायजो राजाफ्रा बेखौ कमेन्ट हरदोलाय आं बुंला नोंथांमोननि सायावसो रायजो राजाफोर स' थेंकिउसै मा सानो खिन्थु कमेन्ट्सनि गेजेरजों हरथारनांगोन बे रुंगुल बर' बिथां आदाखौ बिराद बखिलाबायथारबाय जाथारला जेबो जाथारला इउ पि पि एल जों बेफोरबायदि स' थेंकिउसै थेंकिउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ